माने फंबायफोर साथामसो नुदों आरो ना माने बावनो नुनानै माने आं माने भिडिअ खालामोमोन लोगोफोर ओमफ्राय दा मा खालामदों ओरै सानोमोन आंखौ नुबाथाय माने फैजोबखायो नामा ओमफ्राय आंखौ बोरै सिनायहरखो जेनेबा नोंसोर सिनायहरदों बोरै सिनायखो जेनेबा बै न'आव मा खालामहैनोसै जेनेबा बै न'आव थादोंमोन आरो ना बिसोर लोगोफोर ओमफ्राय आंखौ नुहुरनानै ओरै साइकेल सालायबोनाय नुनानै डाइरेक्ट बिसोर आंखौ लिंहरबाय आरो ना मालाया गाननायदोंमोन नामा गाननायदोंमोन ए दामानि सोलोंला ओमफ्राय बाबुमोन सोलोंला मानो आं बाबायलै बाबुमोन माने भिडिअ खालामबोबायना आं माबायाव नोंखौ आं बाबाय ओंखायनो हो फाग्ला आं एसे बानाय मोनबाय गाबोनफोर दैयाव दुगैनो थांनांगौ बै दैयाव खोनाबाय आं बानाय मोनलै बाबुमोन नोंसोर सोलोंला ओमफ्राय सोलोंला नामा होनदां सोलोङो गिबायदां दाखालि बैखौ बाबुखौ खोनानानै गिदों मा खिना